सुबिदा मोननाय किन्तु आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला औ बै नंला जोङो बै समाव नुयोमोन जे आयु सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बडलेण्ड न' रेस होनग्रा सासे मानसिया आंबो आरामसे আজি 2টা বজাৰ ভিতৰত কেছটো হ'ব কক্ৰাঝাৰত একটা আৰু তামুলপুৰত একটা बेखायनो आं खावलायदों जे गहपुराव बिश्वनाथाव सनितपुराव बेयाव पावार पलिटिक्सनि खोथा गैया बिथाङा माने दतमायाव गेलेनो फैदों एमसिएलए दा रायजो राजाखौ थगायनानै बे दतमायाव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ खिबु फिथां खुलुमनानै बे सानदों भट मोनगोन बे बबे बिखल जायाबा जों बेखौ एखेबारे नागारथारा बेखौ एखेबारे जों बिखल खालामनांगोन सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोङो जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव खारनो गोनांनि थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथां किब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय फुंबिलिनि रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथाराव आङो ससियेल मिडियायाव गोसारनाय लाइभ एन्ड लाइभनि पडकास्टनिफ्राय बि भइसनि भिडिअनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंगोन नैथियाव आङो हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनो सानदों थामथियाव आङो नैबे दावराव देख्रेब बिथांनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन ब्रैथियाव रायजो राजा नोंथांमोन प्रेस मोसाहारि सारनि सायावहाय आङो फंनैसो बुंनो होननानै सानबावदों आरो जोबनायावहाय दिपेन बर' सारनि माखासे बुंथिनायखौहाय नोंथांमोननो खोनासंनो सानदों रायजोफोर बे समाव जों फै गिबियावनो नैबे ससियेल मिडियायाव गोसारनाय लाइभ एन्ड लार्निं पडकास्टनिफ्राय बि भइसनि माखासे बिबुंथिनि सायावहाय ससियेल मिडियायाव दे गोसारगासिनो दङ बिनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंनोसै आङो बि भइसखौहाय गोरोन्थि मोनाखै आरो बि भइसनि सायाव आं गाज्रिबो मोनाखै नाथाय जाय मानसिया बि भइसखौ लिंहरनानैहाय बि भइसनि सायावहाय स्टेटमेन्ट लादों बिथांनियावसो आङो गोरोन्थि नुदों मानोना बि भइसआ सासे इउटुबार हिसाबैसो बेनावहाय कुइसनखौ सोंनांगौमोन बबेबा मोनसे माहारियारि आफादनि बा बबेबा मोनसे पलिटिक्सखौहाय सरजाबनानैहाय बेनाव कुइसन सोंनाङामोन होननानै आङो सानदों बि भइसनाव सोंनांगौ बाथ्राया बेसोमोन जे नोंथाङा नेशनेल इन्टारनेशनेल गिदिंनानैहाय मा नुबोखो माबायदि मोनखो आरो एक्सपिरियेन्सखौहाय माबायदि नोंथाङा मोननो हाखो बैफोरखौसो कुइसन सोंनांगौमोन होननानैहाय आं सानो आरो बि भइसआ सासे इउटुबार हिसाबै भिडिअ बानायखांनायनि उनावहाय नोंथाङा फिउचाराव मा मावनो सानदों आरो नोंथाङा मा जानो सानदों बैफोरखौसो सोंनांगौमोन मानोना बि भइसआ सासे देरफुनाय लाइमोन सेंग्रा दा बिसोरबायदि मानसिनावहाय पलिटिक्सनि माखासे नलेजआ गैया आरो बिसोरबायदि मानसिया हयथ' बै आबसुनि जारिमिनखौबो मोनथिया आरो आबसुखौहाय बिसोरो माबायदि मावदों माबायदि मावाखै बेफोरनि सोमोन्दै बिसोरहा जेबो सेन्टिमेन्ट गैया बेनिखायनो आं साननाया बेनो जे लाइभ एन्ड लार्निं पडकास्टनि माइनावस्रि बर' नोंथाङा बे बि भइसनि सायावहाय बेबायदि कुइसन खालामनाया गोरोन्थि जादों नोंथांमोना आंनि बे बुंनायखौहाय गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय फिउचारावहाय सोरखौबा जुदि स्टेटमेन्ट खालामोब्ला मानसि नायनानै कुइसनखौ खालाम माबायदि मानसिनाव माबायदि कुइसन खालामनांगौ बेखौहाय लाइभ एन्ड लार्निं चेनेलनि जायफ्रा मावथिफोर नोंथांमोनाबो एसे बुजिलायनाया मोजां होननानैहाय आं सानो रायजोफोर बे समाव जों सावरायनोसै हाग्रामा महिलारि सार हाग्रामा महिलारि सारा अलरेडि बियो आसामनि गभर्नरखौबो इनभाइट खालामखाबाय जेब्लानाखि 26आव रिजाल्ट जायो बिनि उनावहाय रंजानो थाखाय बियो अलरेडि आलासि हांख्रायनानै दोनखाबाय आरो बिनि उनावहाय बिथाङा बुंबावबाय दे प्रमद बर' सारखौहाय सानथामनि गेजेरावनो केस होसिगोन आरो क'क्राझारावबो आरो तामुलपुरावबो केस होनाय जाबाय होननानैहाय बिथाङा बाथ्रा बुंदों नाथाय केसखौ मानो होलायबाय थादों केसखौथ' बेखौबो होनो हायो बेबोथ' क्राइमिनेल केस दंबावोसो आरो धोन सम्पतिखौ नायबिजिरोब्लाथ' हाग्रामा महिलारिनाव हयथ' प्रमद बर' सारनिफ्रायबो 2 गुन बारा दङ खोमा दा बेबायदि जुदि केस होलायबाय थायोब्ला बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय
मा अबस्था जानांगौ जायो बेखौथ' सानदो ना दिनैहाय बिसोरबायदि मानसियानो हयथ' बै समाव रन्जन दैमारि सारखौबो केस जाबसिननायावहाय मदद खालामदोंमोन खोमा जोंथ' क्लियारलि खोनाखादोंमोन रन्जन दैमारि सारखौ फासि होनो नाङा थैजासे जेलल' जानांगौ होननानैहाय हाग्रामा महिलारि सारानो बुंबोदों अब्ला बै समाव बिनिबो आखाइ दङ दा सासे सिफआनो जुदि गावनि हारिनि मानसिखौहाय केसखौल' नागिरोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि थासारि आरो जोंनि बर' हारिनि पावार आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि उन्नति बबे लामाथिं रायजोफोर बेखायनो जोङो लिडारखौ मोजां सायख'नांगौ दिनैबो जाम्बा गाबोनबो जाम्बा समफोरबो जाम्बा बैबो बुरबक फुरबक बेफोरबायदिजोंहाय बर' रायजो राजाफ्रा बेबायदि सिफनि खुगानि रावखौ खोनानानैहाय लाजिदोंना लाजियाखै जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों लाजिदोंना लाजियाखै जोंनि बर' हारिफ्रा माथो गुबुन गुबुन हारिफ्रानो दिनैबो लाजिनाय दिन्थिदों जोंनि बर' हारिखौहाय जोंनि बर'आसो लाजिनो रोङाखै नङा होनब्ला थामथियाव रायजोफोर दावराव देख्रेब बायदि सासे खर' गाज्रि मानसिया बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि माखासे दैदेनगिरिफोरखौहाय केस होनायनि बाथ्रा बुंदों दिनै प्रमद बर' सारनि सायावल' गारायखौ नुदों हाग्रामा महिलारि सारनि सायाव गारायखौ नुवाखै मुनमुन ब्रह्म मेडामनि सायाव गारायखौ नुवाखै देरहासार बसुमतारी सारनि सायाव गारायखौ नुवाखै रिहन दैमारि सारनि सायाव गारायखौ नुवाखै नाथाय आं बुङो दावराव देख्रेब आदै नोंथाङा बेफोरबायदि जुदि सानदोंब्ला साफ्रोमबो बर' दैदेनगिरि लिडारफ्रा जेलाव जोबजागोन बेखौहाय सिन्था खालामनाया मोजां बेबायदि दासान आरो बेबायदि मावनोबो दासान प्रमद बर' सारनावहाय जेसेबां सम्पति दं बेनि 2 गुन बारा हाग्रामा महिलारि सारनाव दङ बबेयाव हटेल दङ बबेयाव साहा बागान दङ बबेयावहाय बिल्डिं न' लुदों बबेयाव हा बायना दोनदों बबेयावहाय गायग्रा हा दङ बबेयावहाय न'थि हा दङ बेफोरखौहाय नायबिजिरजोबनांगौब्ला साफ्रोमबो बर'नि लिडारफ्रा जेलाव थांगोन बेबायदि मूर्ख गोसो लानो नाङा आदै दावराव देख्रेब मिथिबाय दा बर' हारिनि गेजेराव बिसोरबायदि गोसोनि मानसि थानायखायनो बै गोदो गोदायनि जे दैमालु जोहोलाव बैसोर बायदियाबो गावनि असे बिमा बाथुलनि आखाइयावनो थैनो गोनां जादों आरो बेजों लोगोसे सिखोना जोहोलावमोन बायदियाबो जोंनि बर' हारिनि जाथिनि आखाइयावनो गुबुन देशनि मानसिफोरजोंहाय लोगो लानानैहाय बुथार जानो गोनां जादों दाबो बे एखे आखल आखुआ बर'नियाव दङ बियो जोबनानै थाङाखै जेरै फर लाइक एग्जाम्पल दावराव देख्रेब मिथिबाय दा रायजोफोर दानिया ब्रैथियावहाय नोंथांमोना नायदो प्रेस मोसाहारि सारनि सायावहाय गामियारिनि मानसिफ्रा मा बुंदों ससे खोनासं सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोङो जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया प्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझारावबो जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे भिडिअआ गोजाम थेवबो आङो बेखौहाय रिपिट खालामफिननाय जादों रायजोफोर गफुर सनितपुर गफुर बिसनाथ बिथांमोननि जायगानि मानसिफ्रा प्रेस मोसाहारि सारा बबे पार्टिनि मानसि बेखौ सायख'नानै लानो रोंनाया मोजां नोंथांमोननि गामिनि होननानै बेखौ सापर्ट खालामोब्ला जे मा जागोन बेखौबो फिउचारनि थाखाय सिन्था खालामनाया मोजां सनितपुर बिसनाथ गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन दिनै बिसोरबायदि प्रेस मोसाहारिमोन बायदि सरकार थासेयावबो नोंथांमोननि जायगाया आसुगुर गावगासे 1 इंसिबो जुदि हाबाखैब्ला अब्ला फैबाय थानाय समावहाय माब्रै हाबगोन बेखौ नोंथांमोना सान आरो जुदि बेखौ साननो रोङाब्लालाय अब्ला नोंथांमोननि सायावसै दानिया जों सावरायगोन आबसु दैदेनगिरि दिपेन बर' सारा मा मावदों मा मावाखै आबसुआ मा मावदों मा मावाखै बेखौहाय नोंथांमोना जोबजासे खोनासंदो
दा बेखायनो जाहाथे गासै रायजो राजाया डेम'क्रेसिनि गणतान्त्रिक देशनि भटिं जि राइट दङ बेखौ बिथांमोना जाहाथे एक्सारसाइज खालामनो हायो आरो भट केन्द्रनिफ्राय लानानै ल' एन्ड अर्डारनिफ्राय लानानै बाखि जिखिनि थासारि परिबेस दङ बिनि सायाव आङो दिनै उदिस लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जोंनि गुबुन गुबुन वेलविजार्सफोरबो फैदों बेजों लोगोसे दिनैनि बे रिभिउ मिटिंनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंनि जि मोनदांथि आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि दखराफोरनि रिपर्ट आं बे खोथाखौनो बुंनो नागिरो जे फैबाय थानाय 22 तारिखआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जिखिनि 41,000 माने गोदानै बेयाव भटार्सफ्रा भट होगोन साथिखान गामि जिखिनि थिसनजाबाय बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव बा फेभाराव हा हुखौ बिश्वनाथ जिल्लायाव 100% फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव प्राय 11,000 बारा बेयाव क्लियारलि होनाय जाबाय आरो 50% हा हुखौ सनितपुर जिल्लायाव होनाय जाबाय बे बिराद गिदिर खामानि लेन्ड राइटखौ जों मोनबाय दा 6 शेड्यूलनि जि कन्स्टिट्यूशनल जि एरेन्जमेन्ट जि आत्मनियन्त्रणनि जि बिटिआर बे बिटिआरनि जि अधिकारखौ जि मोननांगौ बे अधिकारखौ मोननांगौनि थाखाय जों साथिखान गामिखौ सोबाय गिबि खेबनि थाखाय बिथांमोना 6 शेड्यूलनि भटार हिसाबै माने गावनि भटिं राइटखौ एक्सारसाइज खालामगोन बे बिराद गिदिर मोनसे जोंनि एचिभमेन्ट दा बेखायनो हा हुनि खामानिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों 100% जाबाय गामि थिसननायनि खामानिया साथिखान जाबाय बेयाव गोदान समस्ति दाबावनांगौ दङ आरोबाव गामि प्राय 300नि बारा गामि सोबावनांगौ दङ जोंहा सिमलुगुरिसिम सिमाया थांनांगौ आरो प्रयोजनाव सिमलुगुरिखौ बिश्वनाथ जिल्लायाव 9खान गामिखौ दाजाबनानैब्लाबो माने बे सिमलुगुरिसिम सिमाखौ बारायनांगौ होननानै जों गिबि मन्थ्रिखौ बुंदों दा बेखायनो भिसिडिसि दानाय डिलिमिटेसन रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जेराव 500नि बारा बेयाव शहीद जादोंमोन आरो शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव जोङो बिएससि बिटिसि आरो बिटिआर जों मोनबाय दिनै मोनसे शान्ति परिबेस बिटिआरावनो जा गहपुरावनो जा बे गासै ओनसोलाव जों जि मोननो हाबाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै डेभेलपमेन्टनि गुड गभार्नेन्सनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ 100% जों बेखौ मावफुंनांगौ जोंनि स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खामानिखौ जों मावनांगौ बे गासै खामानिखौ मावनांगौब्ला आरो एनादार टार्म एकर्ड सिगनेटरिनि जोंनो सरकार नांगौ आरो जायफोरा दिनै सरकार सालायबाय थादों बिथांमोना दिनै 3.5 बोसोरल' सरकारनि टार्माव खामानि मावनो स्कप मोनबाय कर'ना भाइरासनि टाइम डिसेम्बराव इलेक्सन पार्टिनांगौमोन सेप्तेम्बराव पार्टिबाय आरो बेखौनो नोजोर बोनानै जातीय सार्थखौ सिगाङाव लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ जाय जेखि बुङा मानो जोंनियाव बिकल्प लामा गैया खारन 2005आव जों हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामदोंमोन 15टा बोसोर हाग्रामा महिलारिनो एबसु बिएलटि बर' रायजो राजा बिटिआरनि रायजो राजाया एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय बिथांनो मदद होदों बिथाङा कंग्रेसजों थाबाय बिजेपिजों थाबाय सरकार सालायबाय बे 5 बोसोराव प्रमद बर'आ बिजेपिजों लोगो नांनानै सरकार सालायदों आरो जोंथ' लुबैदोंमोन इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायनि थाखाय एबसु साहित्य सभा गासै 16टा आफादा जों हांख्रायदोंमोन हाग्रामा महिलारिया फैयाखिसै प्रमद बर' बिथाङा रायलायफैबाय दा बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोंहा रावनिबो सायाव गाज्रि बुंनांगौ गैया आं रावखौबो गाज्रि बुङा आरो बुंनोबो लुबैया जातीय सत्ता जातीय स्वाभिमान जातीयताबादखौ लानानै जों खामानि मावदों किन्तु 5 बोसोर जोंनो सम नांबावगौ जाय एकर्डखौ 100% मावनांगौ अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि